गहपुरनि दैमालुआव बाथौ थानसालि लुबाय थानाय बे जि हाबाफारि सोलिबाय थादों बेजोंनो दाजाबदेरनानै मिरु बाथौ आफादनि हास्थायनाय बायदियै बिटिआर सरकारनिफ्राय गिबि फेज हिसाबै 15 लाख रां हरनाय बेनि अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मिरु बाथौनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, मिरु एबसुनि नेहाथारि निजोम बसुमतारी आरो बेवहाय बाहागो लानो हानाय बाथौनि जिल्लानि आरो बियाबनि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, माइनावनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो लाइमोननि दैदेनगिरि नोंथांमोन, लोगोसे MCLA पबित्र बर', बारग' MLA सन्जय बसुमतारी आरो गासैबो ओनसोलनि सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, बिब' बिनानाव बिदा फंबायमोन, आं बयनिसिमबो इंराजि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय आरो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों आफा बोराइ बाथौनि खाथियाव फैगौ गोदान बोसोराव नोंथांमोना बयबो गाहाम देहा गाहाम गोसो लानानै बयबो आलो गोजोनै संसार जानो हागोन, बयनिबो न'खराव आरो ओनसोलाव अनज्लायनाय आरो शान्तिया थागोन, बेनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों। आङो बेखौनो खावलायनो सानदों जे नैबे समा जोबोद मोनसे मोजां सम, जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैदों। सासे गेदेमा सुबुङा बुंदोंमोन जे संघर्ष और निर्माण,
माने जांख्रिखांनाय आरो सोरजिनाय बे मोननैबो एखे लोगोयै सोलिनांगौ। नाथाय थांनाय 30-40 बोसोराव जोङो जांख्रिखांनायाव बयबो बाहागो लानायलाय जोंनि जि सोरजिलु हाबाफारिफोर बियो थालांदोंमोन आरो बेवहाय जोंनि माखासे मानसिफ्रा बाथौ धोरोमखौ सिबिनाय, जोंनि गुबुन गुबुन धोरोम सिबिनाय, हारिनि जिखिनि जों हारिमु आसार खान्थि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ रैखाथि होनायाव माखासे मानसिया बाहागो लानानै अरायसम बिथांमोना बेखौ सिबिबोदों, नाजाबोदों। नाथाय दिनै मोजां सम फैनाय लोगो लोगोनो जों बयबो बाहागो लानो हायो, बयबो बेवहाय जगदान होनो हायो। दा बेनि थाखायनो नैबे समाव गोजोन थासारि फैनाय बे मोजां समाव जों बयबो गावबागाव हारिनि सिनायथि, हारिनि थामोनथा बेखौ लाखिनो थाखाय जेफोर अनुष्ठान प्रतिष्ठानफोरखौ जोङो लुफुंनांगौ बेखौ थाबैनो लुना लानांगौ आरो बेवहाय सोरनिबा थाखाय सोनारनानै थाबाय थानाङा। मानोना 100टा इथा होनांगौबा बेखौ सोरबा सासेया होनो हायो, सिमेन्ट बेगनैखौ सोरबा सासेया होनो हायो। बेबायदिनो बयबो होलायलायनानै जोङो साबना हाबना मोनसे थानसालि लुना लानांगौ आरो हाबा हुखानिफ्राय लानानै साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै न'खराव मोजां गाज्रि अराय सम जोङो इसोरखौ गोसोखाङो। सोरनिबा न'आव थानसालि दङ, सोरनिबा न'आव गैया। नाथाय ओनसोलाव मोनसे मोजां थानसालि थायोबा मोजां समावबो आरज गाबनो फैयो आरो दुखुनि समावबो मानसिफ्रा अराय सम अबंलावरिनि खाथियावनो फैयो। दा ओंखायनो थानसालिया जोबोद गोनांथार। दा बे थानसालिखौ जेरैखि जाया जोङो लुफुंना लानो हानांगौ। ओंखायनो नोंथांमोना बे 15 लाखखौ मोजाङै बाहायनानै मोजाङै लुग्रोदो। बेनि उनाव मिरु जोंहा बाथौआ सावरायनाय बायदियै गुबुन गुबुन जायगायाव जों लुनो नाजागोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो जोंनो खोथा होनानै दङ, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफ्राव थानसालि लुनायाव बिथाङाबो रां मदद हरगोन। इतिमধ্যে बाथौफुरियाव माखासे प्रजेक्ट सोलिगासिनो दङ आरो नैबे बोसोराव 2024 मायथाइयाव बाथौनि थाखाय जोबोद मोजां बाथ्राया जाहैबाय मा, जेखौ मिरु बाथौ आफादनिफ्राय जे 50,000 आरज गाबनाय हाबाफारि लादों, बेवहाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैनो होननानै खोथा होखाबाय। खालि डेटआल' एसे आवगायां फासयां जादों, बायदिसिना बिथांमोना मुखुब थायो, नाथाय बिथाङा खोथा होखाबाय। दा बेनि थाखायनो जेब्लायनो डेटखौ मिरु आफादनिफ्राय मिथिहोगोन, नोंथांमोना जाहाथे बयबो थांनानै बाहागो लाहैयो आरो सानसेनि थाखाय एसे खस्थ' जानानैब्लाबो जोंनि हारिनि, जोंनि बयनिख्रुइ गोजामसिन जोंनि हारिनि नंगुबै धोरोम बेखौ जाहाथे मुलुग दरबाराव गायसननायाव आजानसे आवगायलांबावनो हायो। दा बेखौ नोजोर होनानै जिहेतु दा गायनाय फुनायबो सम नङा, ओंखायनो बयबो जाहाथे लैहोर लैहोर ओंखारलाङो आरो बेवहाय 50,000खौ मिरुआ टारगेट खालामदोंबाबो 1 लाखनिख्रुइ बारा थुबुर जानानै जाहाथे बेवहाय दिन्थिनो हायो जे बाथौ जोंहा धोरोमनि फारसे जोंनि जि सिबिनाय अनसायनाय बे अराय थागोन आरो बेनो नंगुबै धोरोम। बेजोंनो जोंनि हारिया अराय सम जोंनि हारिनि गोथारथि आरो जौगानायखौ जों लुबैदों। दा बेखौ जाहाथे बयबो बै सानाव बाहागो लायो, आं बेखौ खावलायबाय। इयुनाव आरो लोगो मोनबावगोन। बयखौबो मोजाङैनो थानो थाखाय आं खावलायनानै बे समाव आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोनथों।